पहिला सोशल मीडिया ना हमाय तिहिं चिनी त्रिपुरा माथानि वारियार्स फ्लेग बरि दङ तो फ्लेग बर माने बिसिंथाय ताबो जे फ्लेग खैजानाय जागा बीजेपी नि फ्लेग कैसे फानो करै बर आबरि बायनो जेलेसि नांजाय चिनि त्रिपुरा माथानि फ्लेग काइब्रिनो ब्रफ्रि कहत जा तो तिनि जों सुनाय बाजार रेलेखाय माने हिउज परिमाने चिनि बर गमदा खाना माने जों ताबो जे ओरफाय त्रिपुरा बीजेपी नि नाकि तिनि मानिक सा फायनाय सुनाय सातसरि द चिनि बररं नुकजाक दङ बीजेपी नि जरा order मिसले थांनाय राव ओरनि चाराय कैसा बन्नदन त्रिपुरानै अंखरै चिनि फ्लेग न खैनै खाना तो बरक ताबोनो सिनि सिकिरि जाय दंखासे त्रिपुरा मथानो जे बक सरकार फाइसिनाय बरंना ताबोनो सिनि जों दमन माखासिना आमते एकटा बने परिकल्पना दंमानो तो आं इ जागा सानि नायनाय जे नों राजनीति पीसफुल बागा खायदि गणतान्त्रिक रायदा माध्यमे जों इ जागा बाजाय साना न काइब्रिक फ्लेग कखरै किकाय चिनि काइब्रिनि जागा जों 20टा बनमानो आबो चिनि कोनो अखकरै माने क्षति करै जों जागा सानि नायो गणतान्त्रिक माध्यमे सঠিকভাবে राजनीति खायदि जों किन्तु तासिले थानि नाया आमानि बायना कयनाय जे सঠিক वानसवै सঠিকভাবে सामुंना खालायदि नायला आनि त्रिपुरा मथानि वारियार्स अबो आसुइ तंगला करि चिनि त्रिपुरा मथानिबो बाखा कष्ट नांनो जाते रिएक्शन अंलायाते आबनि बायना आं कबंनाय जरा तिनि आमति खाय तंनाय बरंनो कयनाय नेक्स्ट टाइम आमति ताखायदि आमति खायनिबो चेष्टा ताखालदि तानि हिंगाय पार्टी तिनि फायनाय तिनि राति तिनि कैसा फायनाय खाना ताय कैसा फायमानो पार्टी दीर्घ दिनिया किन्तु नों जुदि आमति खाय जाय खायनाय बरं जुदि आमति खाय तंखाय नों चिनि तो ओइन थानाय एबं चिनि तो ओइन थांगाय नों बरंनि कैसा ओइन थांमानो एकटा टार्गेट ओइन थांमानो अब जे फ्लेग फैमाने बिनि सायाव कोनो एक्शन रल लजंनाय अब पुलिस प्रशासनिक फायजाक एबं आनि वारियार्सबो गोबां मा दं पुलिस प्रशासनिक तामा खायनाय नायनाय एरपरे पुलिस प्रशासनिक जुदि एक्शन लाखि तो काहम काव जों आबनि बायनो जों पुलिस प्रशासनिकनो सानाय जाते वायलेंस अंगियाते जाते वायलेंस काहम खाय तंनाखै आबनि बायनो पुलिसनि जेहेतु प्रशासनिक दं प्रशासनिकनि यानो लाय बरं आमना एक्शन लायो बे जागा फैजा एरिया चलता बनकोलनो फैजा चलता बनको कैसा ब्रिज दं ओ जागानो तिनि ब्राव फैयो आं कयनाय जरा इ सामुंनो खाय तंनाय आमति ताखाय नेक्स्ट टाइम जुदि खायखाय आनि त्रिपुरा मथानि वारियार्स सबो नाय तंला बेटा बरबो बखा कष्ट नांमानो कष्ट नांखाय माने किसो अंलाय माने आबनि बायनो कयनाय जरा आमति खाय तंनाय उनाव खरजर आबनि आमति ताखाय